नोंसोर स्कुलाव ओंखाम मोनजागोन ना मोनजाया? मोनजाया। ओंखाम उखैना उखैया नोंसोरो? उखैयो। होमबाबो जानो मोना। ओमफ्रायो सारा फैगोन ना फैया? सारेदा फैगोन ना फैया स्कुलाव? फैया। फोरोंना फैया नोंसोर हेडसारा फैया रोङा। ओमफ्राय सोर सोर फोरोङो नोंसोरखौ? मोनेस्वर सारा फोरोङो। नोंसोर सारा फोरोङो। सारा ओमफ्रायो मालाबा मालाबा स्कुलाव फैगोन ना फैया? खैथायाव फैयो बियो? 10ता जाबा फैयो। 10ता जाबा फैयो। जुमाय लोंना फैयो नामा सारा स्कुलाव? एसे जुमाय लोंनानै फैयो। जुमाय लोंना फैयो ना? सारा बेयाव ओरैनो खै बोसोरसो जाखो क्लास लाफैनाया? आङो 2016 निफ्राय जाय थाराइबारिनि जाय जगेश्वर नार्जारि बिथाङा बेयाव दङमोन। ओमफ्राय आं हाइजेंबारि सनारिजों दङमोन आरो बिनिफ्राय जों बिथांजों आंजों मिउचुवेल रायलायनानै दा आं मावफैगासिनो दङ 2016 निफ्राय 5 बोसोर बारबाय आरो एसिस्टेन्ट लेङाइ फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दङ। दा बेनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा बे गबिन नार्जारि। सारा स्कुलाव फैगोन ना फैया? फैनायाथ' बिदिनो फ्राय एसे सारना लेट जायो आरो लेटबो जायो प्लास मालाबा जेनेबा एबसेन्ट जायो आरो मा सारनो थायो मिथिया जाहैबाय जोंबो। ओमफ्राय मानि थाखाय बे गथ'फोरनो ओंखाम होनाय जायाखैमोन लोगोसेफोर? गथ'फोरनो ओंखामखौ जाहोआ होननाय खोनादों आरो बेखौथ' आंबोथ' नंखाय होननानैथ' बुंनो हाथावा नालाय जाहोनायाथ' दा गथ'फ्रानो जाहोआखै होननानै बुंबायबा आं मालाय माथो होनबाव नङा होमबा नंगौआनो गथ'फ्राथ' आरो सोरदो खोथाखौनो बुङो नालाय दा जेनेबा आंबो बेखौ थगायनो सानाखै आरो जेनेबा सारा फ्राय गोबावानो जाबाय लकडाउनावथ' जेनेबा थाखादोंआनो दाथ' सोलिनांगौमोन आरो नाथाय सोलिनायखौ दाथ' नोंथांमोनाबो नुबाय माने गैया दिनैनि दिनावबो बिदिनो फ्राय मिसाखौ मा बुंला एजेन्टआसो हरा ना हमबाइलनिफ्रायसो मोनबोआखै सारा फ्राय मालाबा बेखौ होनायानो जाया बायदियानो जायो आरो बांसिनानो होननानै बुंनांसिगोन। नंगौ। गासै फरायसाया बेसेबां दं? फरायसाफोरा एनरलमेन्टआव 13ल'सै दा 13ल'सै आरो बिदि जानानै दङ। सारनिया बुंमुंखौ? आंनिया मनेस्वर बसुमतारी। गोजोन्थों। बे फरायसालियाव ओंखाम ओंख्रि संनाय जाया होननानै बे बाथ्राया सैथो नामा? बाथ्रायाथ' सैथो माने जोंलाय आरो ओंखाम संग्रा रान्दिनिफोर नालाय जोंहालाय आरो संनो मोनगोनावनो मोनगोन सानखायो माने जोंहा आरो सरखारनिफ्राय आवगायनिफ्रायनो संनो मोनबाय थानाय नालाय जों संनो होबानो सङो। ओमफ्राय हेडमास्टारा जे जोंखौ संबो होना खरस पाति मोजाङैबो होफैया आरो जों मा समाव संनांगौ बिसोरो माने हेडमास्टारना खुनु गुरुत्थ' गैया। मालायफोरना सङो खिन्थु जोंना संनोनो मोना। बेसे गोबाव जाबाय संनो मोनिया? संनो मोननायखौनो जों बुंनोनो हाया मथिते बोसोर बारलांबाय ओमफ्राय दाथ' हेडसारा जेबो खबर लायाखै? खबरखौनो लाया फैबाबो माने गामि बैयाव हाबलाय मा खालामो मा मायो मिथिनोनो मोना आरो जों। माइरं दालिबो फैया नामा बेयाव स्कुलसिम लाबोया? गावसोर मिथिगौ ओमफ्राय जों मिथिया। स्कुलावथ' लाबोफेरा आरो ना लाबोफेरा जों खबर गैया आजि जोङो माबानिफ्रायनो लकडाउन आजि खै बोसोर जागोन बे लकडाउननिफ्रायनो जोंखौ खबरबो गैया आरो। फरायसाफ्रा खैजनसो दं ओरैनो? फरायसाफ्राथ' गैयानो होनजायो गाव जुदि थिगबा फरायसाफ्रा फैयो आरो फरायसा बिदिनो हेडमास्टारफ्रा थिग गैया फोरोंगिरिफ्रानो थिग गैया नालाय संनाय खावनायबो थिग गैया बिनिखायनो खाथि खालानि गामिनिफ्राबो माने बेलेगाव लांजोबबाय। अनेक दुखिया गथ'फोर दङ मोजाङै जुदि क्लासफोरखौ खालामलायोबा आरो हेडमास्टारा थिगबा माने बे स्कुलावनो माने बहुत दुखिया गथ'फोर दङ माने बेलेगाव लांनो गोनां जायो। बेलेगावबो माने बे सरकारियावनो लाङो आरो बर' फुख्रियाव